লেমন খেতি আমার বহুত বেশি হয়ে গেল সব যদি আমি চাই ধান আমার 11 লাখ মেট্রিক টনের উপৰত গুচি গ'ল তেনেকুৱা সব চাই আমাৰ পইচাৰ হিচাপত যদি চাবলৈ যায় প্ৰায় 2,500 কোটি টকা আমাৰ তাত লেনা হয় গতিকে এইটো যদি আৰু অলপ আমি প্ৰেছাৰ দিব পাৰোঁ ভালকৈ दिनै उदालगुरि जिल्ला जोंहा फार्मार जि सेल दङ UPPL हान्जानि बिथांमोना 30 FPC फार्मार प्रडिउसार कम्पेनिनो सार्टिफिकेट राननाय हाबाफारि लादों आरो बेवहाय उदालगुरियाव 30टा FPC रेजिस्टार जाबाय आरो बे 30टा FPCआ गुबुन गुबुन बिफानाव खामानि मावनानै बे ओनसोलनि आबादारिफोरखौ लानानै रांखान्थि जौगानायाव जोबोद गोख्रों खामानि मावनो हागोन आरो जोङो BTR सरकारनिफ्रायबो देग्लाय बोसोरनिफ्राय थांखि लादों देग्लाय बोसोराव जों गिबियाव 100टा जोङो FPC ग्रुपनो फार्मार प्रडिउसार ग्रुपनो 2 लाख रां अनसुंथाइ होगोन बिथांमोना जाहाथे बायदिसिना खामानि मावनो हायो आरो जोंनियाव दायो जाखांबोनाय आबादारिफ्रा जोबोद गोख्रोङै आवगायबोगासिनो दङ मोनफ्रोमबो जिल्लायाव गोदान FPC FPO रेजिस्टार जादों आरो बेफोरनिफ्राय जों हमनो हायो जे बड'लेण्डआव फैबाय थानाय समाव आबादनि जांख्रिथाया जोबोद थाबैनो जागोन आरो बेफोर हाबाफारियाव गोख्रों बिफाव लानायनि थाखाय आङो फार्मार सेलखौ धन्यबाद होदों आरो मिजिंथिदों बिथांमोना डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै गभर्नमेन्टनि गुबुन एजेन्सिजों लोगो नांनानै बेंकजों लोगो लानानै नेटफिजों लोगो लानानै नाबार्डजों लोगो लानानै आरोबाव गोख्रोङै जोंनि आबादारिफोरखौ लानानै खामानि मावनो हागोन बेखौ आं मिजिंथिदों सार दिनैनि हाबाफारिजों सोमोन्दो उदांस्रि साननि नामाव गोबाङानो जौ सेरेब लोंनानै गोबां एक्सिडेन्ट जानाय नुनो मोन्दों बियो जोबोद दुखुनांथाव बियो उदांस्रि सानावबो जौ लोङोबा निउ इयारावबो जौ लोङोबा खालि जौ लोंनायखौल' जुदि गावनि जिउनि थांखि होननानै लायोब्ला बिनिख्रुइ दुखुनांथाव आरो जेबो जानो हाया आं खावलायदों जे जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदि जौ लोंनाय बायदिसिना जुवा गेलेनाय गाज्रि खामानिनिफ्राय जायफोरा बेफोरजों लोब्बा दङ बिथांमोना गोजानाव थानांगौ आरो जोङो सरकारनि फारसेनिफ्राय बेबायदिखौ जों मालाबाबो लुबैया जोंनि सामाजिक आफादफ्रा बिनि सायाव माखासे सांग्रांथिनि हाबाफारि लागासिनो दङ जों मिजिंथियो जे जोंनि लाइमोनफ्रा गावनि जिउखौ जौ लोंनो आरो थैनोल' जोनोम जादों बायदि लानो नाङा मानोना बिमा बिफाफ्रा बिथांमोननि सायाव जोबोद मिजिं थायो माहारिया जोबोद मिजिं थायो आरो गावनि जिउखौ दानांगौआ गावबा गावनि बिबान दा बेनिखायनो जाहाथे बे जौ लोंनाय एबा गोसायै बाइक सालायनानै जिउ गारनाय बेबायदि थासारिनिफ्राय जों गोजानाव थानो हायो गावखौनो रैखा मोननो हायो बिनि थाखाय जौ लोंनायखौ जेसेबां हायो खमायनो थाखाय आं खावलायदों गार्जेना दिनै गार्जेनफ्राबो मालाबा हेल्पलेस जायो दा मोनसे बैसोनि उनाव गावनि फिसालाखौ बिथांमोनाबो बुजायनो हाया जायो देरनायनि उनाव गावनो थांखि लायो दा मेइनलि गार्जेनाथ' मा दस दङ गार्जेनाथ' बिमा बिफाया मालाबाबो गावनि गथ'खौ जौ लोंनानै फाग्ला जानायखौ मालाबाबो लुबैया जुवा गेलेनायखौ मालाबाबो लुबैया गाज्रि खामानि मावनायखौ मालाबाबो लुबैया दा नंखायनो लाइमोनफ्रा जायफ्रा लेखा फरायनो गारबाय बिथांमोना मोजां खामानि नागिरनानै मावनांगौ सोरबा स्पर्ट्सआव थांनांगौ सोरबा कालसाराव थांनांगौ बायदिसिना हाबाफारि मावनो हानाय गोबां हाबाफारि दङ बेखौ बिथांमोना लानांगौ दा बिथांमोना जुदि जौ लोंनायखौसो थांखि होनानै लायोब्ला मटर साइकेल सालायखावनायखौसो जुदि थांखि होना लायोबा बिनिख्रुइ दुखुनांथावथ' आरो जेबो गैया नंगौ आं हामबायसै नोंथांमोनखौ आं खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोना जोंनि गेजेराव बाहागो लाफैनायनि थाखाय दिनै जोंहा FPCनि मोनसे रेजिस्ट्रेसन जाबाय बेखौ जोङो चिफ सारखौ लानानै जोङो डिस्ट्रिबिउट खालामना होदों FPC रेजिस्ट्रेसन दा FPC बनायनो थांनायाव जोंहा गोबांखिनि सम नांगौ जायो आरो गोबां थाखा फैसा खरसा जायो आं हामबाय होनदों BTC सरकारखौ जाहाथे जोंनोहाय बे जितु FPC रेजिस्ट्रेसन बनायनायावहाय बिथांमोना जों अनसुंथाइ हरदों बेनि थाखाय जों धन्यबाद खालामदों आरो लोगोसे आं सानदों जे बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय जेसेबांखिनि आबादारिफोर दङ बिथांमोना आबादजों लोगो नांनानै गोबां रांखान्थिनि मुलाम्फा मोनगोन होनना आसा खालामदों जेरै जोंहा मोनसे उदालगुरि एग्र' प्रडिउसार कम्पानि दङ जोंहा बेवहाय जों गोबां गभर्नमेन्टजों टाइप जायफ्रा अट'नमास काउन्सिलफोर दङ बिथांमोनजों टाइप खालामनानै जों गोबां अनसुंथाइखौ मोननो हादों थिग बेबायदिनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जाखिनि UPPLनि आन्दाराव जेसेबांखिनि माने फार्मार प्रडिउसार दाफुंजाबाय बिथांमोना गावबा गाव खामानिखौ जाहाथे मार्केटिं बेलायाव गुवारै लांनानै जाहाथे खामानि मावगोन आरो बेनि गेजेरावहाय जेसेबांखिनि आबादारिफोर दङ बिथांमोना न'खरनि जौगाथायखौ निसय मोनगोन सिगाङाव जों आबादारि होनोब्ला जोंखौ मोसौ गुवाल बा गामसा गाराखौ जों आबादारिया बुङोमोन दायो मोनसे बेराफारसेनिफ्राय नायनो थाङोब्ला जोङो मोनसे कम्पानिनि सासे मालिक जाबाय होननानै गावबा गाव लानांगोन आरो लोगोसे जोंनि मानसिफोरा खामानि मावनांगोन होनब्ला जोंनि आथिं सायाव जों गसंनो हागोन होननानै जों सानो आरो जोंनि स्टुडेन्ट फरायसा जिथु गथ' गथायफोरखौ जों मोजां स्कुल कलेजाव जों फरायहोनो हागोन होननानै आं मिजिंथियो थेंक इउ
गिबियावनो नोंथांमोना जों दिनै हेफाजाब होदों दा दिनै जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा दिनै जोंनियावहा सार्टिफिकेट राननो फैदों थांनाय 6-7 मासनि सिगां जोङो FPC दानो थाखाय जुजा खालामदोंमोन रायजो मोनफ्रोमबो VCDC आव थांनानै जों अर्गानाइज खालामहैदों खालामनानै दिनै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गासै 30टा रेजिस्टार्ड जाबाय आरो बिथांमोना दिनै खामानि मावनो थाखाय आवगायलांगासिनो आरो बिथांमोनखौ जों पर्यायक्रमै जोङो माबादि मावनांगौ जों बेखौ माने फोरोंलांनायनि थाखाय जों बेबस्था लागोन जों बे फार्मासिनिफ्राय जों मोनसे उदालगुरि फार्मासिनिफ्राय जों मोनसे इन्टारनेल मोनसे डिसिसन लाना दोनबाय थादों फारसेथिं जोङो दिनै अनारेबल चिफ सारनिसिम मोनसे बिराद गिदिर साबायखर बिथांमोना जोंनि थाखाय मोनफ्रोमबो FPCनि थाखाय 2 लाख रां होगोन होननानै जिहेतु दिनै फोसावना गालांबाय नङाब्ला बिथांमोना FPC मोनसे बानायाव जिहेतु गोबां रां खरसा जायो दा बिथांमोननि बे रां खरसा जानायखौ जोंनो सुंस'ना होबाय अनसुंथाइ होबाय बिनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम जोंनि उदालगुरि फार्मासिला रोजा रोजा साबायखर होबाय